हादरसा सोरखारा गोख्रों राहा लासेयावबो सोलिदों ड्राग्स आरो देहा फालांगि। बङाइगावआव ड्राग्स आरो देहा फालांगि समानैनो सोलिगासिनो। थांनाय हराव ड्राग्स आरो देहा फालांगिनि हेंथायै गोख्रों राहा। जिसया समफ्रामारि बारग' एनडिएफबि बनसु आरो एनएलएफबिनि समाज बेरेखानि हेंथायै गोख्रों राहा। दिनैनि समाव समाज बेरेखा खामानिफोरखौ बर'फोरनि गेजेरावबो सानफा एफा बांबोनायखौ नुनो मोन्दों। बेबादि समावनो बर'नि माखासे माहारियारि आफादफोरा बर' समाजखौ फोसाबनो गोख्रों राहा लानानै ओंखारबोनायखौ नुनो मोन्दों। 7 आगस्ट समबारनि मोनाबिलियाव समाज सिबियारि जिसया समफ्रामारिनि दैदेननायाव एक्स एनडिएफबि बनसु एनएलएफबि आरो बर'नि गुबुन गुबुन आफादफोरा जथायै संदाननानै बङाइगावनिफ्राय सासे ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे माखासे देहा फालांगिरि आइजोफोरखौ हमनो हायो। हमनो मोननाय उनाव समाज बेरेखा खामानिजों लोब्बा थानाय ड्राग्स फालांगिरिखौ बङाइगाव पुलिसनो गथायना होयो। दिनै नंगौ जोंनि बर' समाजाव गोबां रोखोमनि माने सिख्लाफोर होन सेंग्रा जानि यांग जेनेरेशन लेभेलनि गोबां मानसिफ्रा दिनै गोबां रोखोमनि बुंस'नो हायि माने बुंनो थाङोब्ला मा बुंबावनो खुगायाव रावानो गैला। बेफोरबायदि दिनै गोबां माने समस्यायाव गोलैबाय। दिनै जोंनि बर' समाजखौ मोजां फोसाबनो थाखाय बा मोजां बानायनो थाखाय दिनै जोङो मोनसे टीम बायदि दिनै जोङो दानानै दिनै जोङो ओंखारगासिनो दङ। आरो बेवहाय जोंल' नङा बा आंल' नङा, बेवहाय जोंनि ब्रादार अफिसार दं, बेजों लोगोसे बनसुनि प्रेसिडेन्टफोर दङ आरो बेयाव एनएलएफबिनि सेंग्राफोर दं आरो बेजों लोगोसे बिभिन्न रोखोमनि दिनै यां जेनेरेशन लेभेलनिनो माखासे जि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय नाजागासिनो दं बिथांमोना हेल्प खालामदों। आरो बिथांमोननि जि मावनाय बे बिथांमोननि मावनायखौबो आं रोजा रोजा साबायखर आरो अरायसम बिथांमोना हेफाजाब होलायबाय थागोन होननानै आं सानो। आरो मोनसे खोथाया बेनो जे जोंनि बर' समाजाव लाइमोन आरो दानि जाखांफुनाय सेंग्राफ्रा दिनै गोबां माने समस्यायाव गोग्लैबाय। दिनै जानायजों लोंनायजों दिनै गावनि सेहेराया माबोरै जालांखो दिनै बेफोरखौ बुंनो हायि बायदि दिनै जाबाय। बेनि थाखायनो आं खावलायदों दिनै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैबो गावबा गावनि फिसाखौ गावबा गावनि जोनोम होनाय फिसाखौ दिनै मोजां लामायाव दिनै दैदेनलांनो थाखाय आं खावलायदों। जायखिजाया जाथिखौ दिनै फोजोबस्रांनो थाखाय आवगायगासिनो दं बिथांमोनखौ जों हमनो थांबावगासिनो। आरो बिनि गेजेरजों आं जोंनि रायजो राजानि जानानै बा आंनि जानानै बा सारमोननि जानानै आं बेखौनो खावलायदों जोंनि माखासे लिडारफोरखौ जोंखौ सापर्ट खालामनांगौ। दिनैहाय मोनसे जाथायखौ जों ग्रोब लोगो मोनफैदों बिथां जिसया। जों बावहाय अनलि एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामल' नङा, बावहाय जिसया टीम दङ, ओमफ्राय आं दङ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनिफ्राय आरो बनसुनिफ्रायबो दङ आरो गुबुन गुबुन दल संगठन दंबावो। जों ज'यै थांनानै दिनैहाय जि जाथायखौ नुनो मोन्दों। जों सानसे सिगां सप्ता खनसेसो सिगां जों उदालगुरियावहाय मोनसे सांग्रांथि हाबाफारि लानाय जादोंमोन। जिहेतु जौ, ड्राग्स, गान्जा बायदि रोखोमनि बा हिन्जाव फालांगि खालामनाय। दिनैनि दिनाव जायफ्रा देहा फालांगिरि बिथांमोनखौ आं सांग्रां खालामनो बुङो जे दिनै एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनि जानानै आं बुंदों दिनैहाय बिथांमोना बेफोरनि फारसे सांग्रां जानाया मोजां। मेनलि ड्राग्स, जों ड्राग्सखौ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ आवगोलनिफ्रायनो बुंबाय थानाय जादों। ड्राग्सआ मोनफा मोनफा साफा साफा मानसिखौ बुथारलाङो। जों दिनै बर' हारिया ओरैनो गासैबो बिथिङाव जेनिबो बिथिङाव ओरैबायदि माने गोग्लैसोनानै थानाय हारि होननानै बुंजागोन। दाबो जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो? दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स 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 ड्राग्स। जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायिफोरबायदि जानानै दं। ओरैबायदि लासिं सिं लामा थामा गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय। आरो आं नोंथांमोनखौ मालाबा सम मोनोब्ला जुदि सम मोनोबा मिडिया बिथांमोनखौ आं खावलायगोन नोंथांमोना सम लानानै बेवहाय सापागुरियाव गसंनानै नाय माबायदि सोरबायदिया गुबुन हारिजों थांनाय, उनाव बाथाबनानै थांनाय बर' आइजोफोरखौसो नुगोन। ड्राग्स लानाय बर' आइजोफोरखौसो नुगोन, रावखौबो नङा। बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला दा यां जेनेरेशनफोरासो रासिन सोलिगासिनो दं। आरो बेखौ सोनायनिबो माबा मोनसे गेम दङ होननानै आं सानो बेखौ। थ' दिनैहाय आं जेसेबां जोंनि दल संगठनफोर दं आरो आइजो आफादफोर दं बिथांमोनखौबो आं खावलायगोन सानसे समाव बै समाव जोङो बेफोरबायदि ड्राग्स जानाय नुयोब्ला बर'नि समाजाव
जेसेबां आफादफोर दं माहारियारिफोर आफादफोर दं बिथांमोनाबो हमदोंमोन दा थिग बेफोरबायदिनो दिनैबो जों बेफोरबायदिनि फारसे सांग्रां जानांगोन आरो जायफ्रा जादों बिथांमोना सांग्राङाव थानाया मोजां आं बेखिनि खोथाखौ सांग्रां खालामगोन जाय मानसिया दिनै ड्राग्स जाग्रा एक नाम्बाराव जों ड्राग्स जानायनि एगेन्स्टआव गसंगोन आरो XNDP इउनाइटेड फरामा मालाबाबो कमप्रमाइज खालामनाय नङा जेब्ला हमगोन बेखौ हमगोन आरो पुलिसनो जों गथायनानै हरगोन आरो बेखौ स्पटआव मोनोबा गोख्रों साजायाखौबो XNDP इउनाइटेड फरामा बेखौ होनायबो जागोन आरो जायफ्रा देहा फालांगिरि खालामो आइजोफोरखौ लांनानै गुबुननो फानहरो बिथांमोनाबो सांग्राङाव जाना थानाया मोजां आं बेखिनि खोथाखौ दिनै बे मिडियानि गेजेरजों आं खावलायहरनाय जाबाय अनसुआ स्ट्रंलि बाहागो लागोन आरो जाय बिथांमोननि गार्जेनफोरा दुखु मोननो हागौ जे जोंनि गथ'फोरखौ हमदों गथ'फोरखौ हमनानै बुला बुलि खालामदों होनना बिथांमोना दुखु मोननो हागौ बाव दुखु मोननांगौनि खोथा गैया बिथांमोनानो बुजियो माबायदि खस्थ' मोनो जेब्ला बिमा बिफाया उफुद्रु खालामजायो बे ड्राग्स जानो थाखायनो 4,000 5,000 जेब्ला बिजानो न'आव टेबोल बुखाहोयो मबाइल बुख्रुबहोयो गय बागान फानहैयो बिथांमोना बुजियो दुखुखौ बे दुखुखौ बुजिसेयावबो जुदि खामानि मावना बिथांमोना जुदि दुखु फोरमायोब्ला बे जोंनि थाखाय मोजां लक्षण नङा बे समाजा गोदोलांनायनि समाज हारिया गोदोलांनायनि समाज बेखायनो आं खावलायगोन साफ्रोमबो आफादखौल' मान नेबाय थानो नोंसोरबो फै जाय बिथांमोना ड्राग्स जादों बिथांमोना भुक्तभुगि मिथिगौ माबायदि फैसा खुरो बिमा बिफायाबो मिथिगौ माबायदि खस्थ' जायो बिथांमोना आरो जायफोर बिथांमोना मेगनजों नुनानै दङ नायगासिनो दङ न' उसुंनि सेरनै मानसियाबो बिथांमोना नायना थायो जे बिदिनो न'खर मोनसेया ड्राग्स जागासिनो दङ नेवसिनो नागिरो मुगैनो नागिरो नों बेखौ मुगैस्लायस्लाय नांगौ बेनो मदद हो मरेल सापर्ट हो खामानिखौ बोरै मावनांगौ दा बेनिफ्राय बारग'नो थाखाय लामाया मा बेफोरखौ सुबुरुन हो बिथांमोननो बखिनायखौ गारनानै दा ज' मावलायनायनिसो हाबा खामानि मावनांगौ बेखौ आं खावलायगोन बुनसुनि जानानै কোন জায়গার ভাই ইয়াৰে হয় গুৰু নানক নগৰ কি ড্ৰাগছ বহুত দিনৰ পৰা বেপাৰী কৰি আছিল নেকি বেপাৰ নহয় মই খাবৰ কাৰণে লৈ আহিছিল কিমান তাত ধৰা পাইছে পুলিচটো হা কেইটা ধৰা পাইছে পুলিচটো টেমা মই 3টা টেমা লৈ আহিছিল খাবৰ কাৰণে মই আৰু এটা লগৰ আছে হাইতা নামৰ আমি দুজনে খাবৰ কাৰণে লৈ আহিছিল আপুনি আপোনাক যে ডিলাৰ বুলি কৈছে আপুনিতো বস্তু সাপ্লাই কৰে কি কি জায়গাত আপুনি সাপ্লাই কৰে মই সাপ্লাই নকৰে আমি এটা খাবৰ কাৰণে দুজনে খালি লৈ গৈছিল যাই ৰুমত খাবৰ কাৰণে খালি মই বহিছে বহাৰ পিছতে একটা টেমা খাইছিল দুটা আছিল তেতিয়াই দেখি ল'ৰা কেইজনমান আহি গৈছে কেনেকুৱা লাগিছে আজিতো আপোনাক পুলিচটো ধৰি আনিছোঁ বেয়া লাগিছে কিয় বেয়া লাগিছে আগত চিন্তা কৰা নেকি আপুনি এনেকুৱা কাম কৰিলে পুলিচটা ধৰিব বুলি আপুনি আগত জানা নাছিল নেকি কাম কৰিলে মানে কি এইটো মই একচুৱেলি খোৱাই কি মই নিজে কি হৈছোঁ আজি এসপ্তাহ 10 দিনমান আগত মই মেডিচিনো লৈ আহিছিলোঁ এইটো কি এৰাৰ কাৰণে কিন্তু ক'ৰ পৰা আনে বস্তুটো ক'ৰ পৰা আনে এইটো ইয়াতে চাপৰা কাটাটো পায় কি নাম নাম নাজানে মই যায় কাৰোবাৰ লগত যায় এনে কিমান দিনৰ পৰা আপুনি এইটো ইউজ কৰি আছে মই আজি হৈছিল 6 মাহ এনেকুৱামান হৈ আছে মই আপুনি লগৰীয়াৰ লগত থাকি এনেকুৱা হ'ল না নিজে মানে এইটো নাই মই মানে যে গুৱাহাটীত যেতিয়া ফাৰ্ষ্ট মই জিঅ'তে দেখি জব কৰি আছিলোঁ পিছত মানে যেতিয়া এইটো কি লাগি গ'ল পিছত লাহে লাহে মানে যে বেছি হৈ গ'ল হোৱাতে মই লাষ্টত এতিয়া ঘৰত আহিব লগা হ'ল মানে এইটো নল'লে থাকিব নোৱাৰোঁ কি জায়গাত ধৰিছে আপোনাক হা কোনটো জায়গাত ধৰিছে ৰুমত ধৰিছে কোনটো ৰুম কি কাম ৰুমত গৈছিল মই এতিয়া কি মানে লগৰ ৰুমত এতিয়া কি বহি খাই আছিলোঁ মই আৰু লগৰটো খাই আছিলোঁ তো তেতিয়াই আহিছে আপোনাৰ লগত লগৰীয়াবিলাক আপোনাৰ লগত কেইজন আছে আপোনাৰ কণ্টেক্টত মোৰ লগত আমি আছিলোঁ 3-4 জন আছিলোঁ ইয়াৰ ইমান ওলাই দিছে ইয়াৰ দেখি পিছত ভাবিলোঁ কি জাগাৰ নাম কি আছিল বুলি গুৰু নানক নগৰ